कचुगावआव बीजेपी दोलोनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि। कचुगावनि थाइगिरगुरियाव बीजेपी दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि। रायजो बीजेपीनि बिथोन बायदियै गासैबो मण्डलफोराव जयनिं हाबाफारिया सोलिबाय थानाय बायदिनो दिनै कचुगाव बीजेपी मण्डलनि बानजायनायाव कचुगावनि थाइगिरगुरि गामिनि गेवलां फोथाराव मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थांदों। बे जयनिं हाबाफारियाव सा 500निबो बांसिन गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बीजेपी दोलोआव जयन जादों। बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि, एमसिएलए राजीव ब्रह्म, प्रभात बसुमतारी, कक्राझार जिल्ला बीजेपीनि आफादगिरि कविता बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे बीजेपीनि गोबां मावथिफोरनि बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। जोंनि हाइकमान बीजेपी बिथोन मोनना जों दिनैहाय जोंनि आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफ्राव बीजेपी जयनिं हाबाफारि खालामदों आरो बयबो जोंनाव दिनै कचुगाव मण्डलाव जोंनि मण्डलनि आफादगिरि ब्रह्मकान्तनायाव जों बेवहाय जिल्ला बीजेपीनि दैदेनगिरि बेवहाय जों बे जयनिं हाबाफारि खालामदों आरो बेवहाय दिनैहाय गुबुन गुबुन हान्जानि मानसि स्पेसियेलि आगोलनि बिटिआरनि सोद्रोमाफोर आरो आगोलनि इउपिपिनि सोद्रोमाफोर जायफोर पार्टि नागारनानै दङ बिसोर दिनै बेवहाय जयन खालामदों। 200निबो बारा मानसिफ्रा बर', राभा, आदिबासिफोरजों दिनै जयन खालामदों आरो बे जयन खालामनायनि खारना जाहैबाय बयबो रायजो राजाफोरा बिजेपिखौ मोजां मोनदों। बिजेपिनि खामानि मावनायनि जे स्टाइल, बिजेपिनि जे खामानि मावनायनि उद्देश्य, भारत सरकारनि मानगोनां जोंनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि दैदेननायाव जोंनि आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जे रोखोम उन्नतिनि जौगाखांनाय हाबाफारि बेखौ नुनानै बयबो मोजां मोनदों। मानोना दिनै जेसेबां स्किम जेसेबां खामानि मावदों गासिबो गोरिबफोरनि थाखाय नाथाय गोरिब मानसिफ्रा गाहायाव थानानै जेबो डेभेलपमेन्ट मोना, जेबो होनाय मोना, बेफोरखौ दिनै नुनानै दिनै बिजेपिनि सायाव आसा खालामनाय बयबो जगदान खालामदों। एजिपिथ' दाबो दं, जयना थागोन जेब्लासिम जागोन, खिन्थु आगोलबो बिटिसि इलेक्सनाव बिजेपिजों इउपिपिजों एलायन्स आलदा आलदा गेलेदों, फ्रेन्डलि गेलेदों, ओइबारबो बिदिनो गेलेगोन। दा इलेक्सननि उनाव हयथ' एलायन्सबो जानो हागौ, हयथ' जायाबो जानो हागौ, लुबैलायोबा जों एलायन्स गेलेगोन। जों इलेक्सन बिटिसि 40टासो 40टाबो जों आलदा आलदा गेलेगोन आरो देरहानाया जाखानांगौ। जों नुदों दिनैनि दिनाव 100 भागाव भटनि जे राननाया 65% नन बर', 35% भागाल' एसटि। बेनि गेजेराव एसटिआवबो बिपिएफ, इउपिपिएल, बिजेपि थाहैबाय, खिन्थु ओरै नन एसटिआव सलिड जोंहा खमसे खम 65आव जों 50% जों ओंखायनो देरहानाया जाखानांगौ। ओंखायनो दिनैहाय जों बयबो रायजोजों खावलायदों जे नोंथांमोना बिजेपिखौ मोजां मोनदों, नोंथांमोना फैनायखाय धन्यबाद होदों आरो नोंथांमोना बिदिनो बिजेपिआव थानाय जौगाखांनाय मोनगोन आरो जों जयैनो खामानि मावलांगोन। बयबो जनगोष्ठीनि, बयबो जाथिनि, हारिनि आरो जों स्पेसियेलि बिटिसिनि बर'फोरनि थाखाय जों बिटिसिनि जे आन्दोलनखारि जे बर'फोर थै गारदों, बे थै गारनायनि जे गुन, बे बेसेनखौ माब्लाबा बावनाय नङा। बेनि थाखाय जों खामानि मावगोन। बेनि थाखाय सोरबा मानसिया जोंखौ सोलिनो नागिरबा, जोंखौ थगायनो नाजायोब्ला जों बेखौ सयज' खालामनो नाङा आरो जों बेनि थाखाय जोङो बेखौ जों माने उल्था बेनि थाखाय माने प्रटेस्ट खालामगोन जाहाथे रावबो खालामा। दिनै जों नुदों जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बर'फोरखौ मोजां मोनो, बर'फोरखौ मोजां मोननायनि थाखाय दिनै थांनाय समनिफ्राय बर'खौ सहाय खालामबोदों, दिनैबो सहाय खालामदों, इयुनावबो सहाय खालामगोन होनना जोंनो खोथा होदों। ओंखायनो बर'नि जौगाखांनो बिथांमोन लुबैयो आरो जोंबो दिनैहाय बिजेपि हिसाबै बिजेपि जागोन पार्टि, खिन्थु बर' हिसाबैनो बर'नि थाखाय मावगोन, एसटिनि थाखाय मावगोन, गुबुन जाथिनि थाखाय मावगोन। बेवहाय खुनु जाथिनि डिसक्रिमिनेसन जानाया बयबो खौसेयै खामानि मावगोन।